खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय यूएसए नि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ फिन खेबसेबाव गावथारनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। मैया आमेरिकानि राजथावनि वाशिंटन डीसीआव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि बिसि आरो गावनि हानजानि मन्थ्रिफोरजों जयै लोगोसे मोनानि जामुं जानो थाखाय जिरायफुनाय समावनो हलनि बायजोआव गुलि गावग्लुंनाय जाथाय जायो। खौरांनि बादिब्ला बे गुलि गावनाय जाथायाव हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा जेबो जोखोम जायासै। बिथांखौ आमेरिकानि सेक्रेट सार्भिस हानजाया रैखाथि होयो आरो लोगो लोगो मोनानि जामुं जानो ज' जानाय हलनिफ्राय रैखाथि जायगासिम लांनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे गुलि गावनाय जाथायाव सासे सेक्रेट सार्भिस अफिसारनियाव गुलि नाङो, नाथाय बुलेट प्रुफ जेकेट गाननायनि थाखाय बांद्राय जोखोम जायासै होनना खौरां मोनदों। खौरांनि बादिब्ला दासिम गुलि गावग्रा सुबुंखौ हमनाय जाबाय आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों। बे जाथायनि सायाव इरान हादोरा लोब्बा दं नामा बेनि सायाव गोख्रों नोजोर होनाय जादों, मानोना थांनाय दान मोननैसो सिगां आमेरिका आरो इजराइलआ इरान हादोरनि सुप्रिम लिडारजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ मिसाइलजों एटेक खालामना बुथारजोबदोंमोन। बेनिनो फिननाय महरै इरान हादोराबो आमेरिकानि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बुथारनो नागिरदों नामा बेखौ नायबिजिरनायनि उनावसो मोनथिसिगोन। मोनसे दुखुनांथाव खौरां, दिनै फुंनि 4 बाजिसोआव गारिनि जाब्रबथायजों साथाम आइजोनि दुखुनांथावै जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथाया गुवाहाटीनि मार्गारिटानि नारेंगीनि गंसे हस्पिटालनि साखाथियाव जादोंमोन, जेराव गंसे ट्राक गारिखौ लामा सेराव लाखिनानै दोनदोंमोन। बेयावनो बिसोर साथाम आइजोनि कार गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै लाखिना दोननाय ट्राक गारियाव सौग्रावना लाफैयो। सौग्रावनाया ओरैबायदि गोसामोनदि कार गारियाव थानाय साथामबो आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि उनाव ट्राक गारिनि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय लोगो लोगो खारखोमा लाङो आरो दासिमबो पुलिसा ट्राक गारिनि ड्राइभारखौ नागिरगासिनो होनना खौरां मोनदों। जिउ खहा जानाय आइजोफोरनि गोथैखौ जीएमसीएचआव पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। जिउ खहा जानाय आइजोफोरनि मुङा पूजा साहा, आकांक्षा साइकिया आरो अमृता आहमेद होनना सिनायथिनाय जायो। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 4 बोसोरनिख्रुइबो बांसिन जालांबाय, नाथाय दिनैसिमबो दावहाया जोबनायनि लामाखौ नुहुराखै। थिग बेबादिनो मैया थांनाय हराव हरसे रासियाया इउक्रेननि सेन्ट्रेल सिटी डिप्र'जों लोगोसे गोबां इउक्रेननि बाहागोफोरखौ मिसाइल स्ट्राइक आरो एयार स्ट्राइक खालामहरदोंमोन, जायनि जाहोनाव इउक्रेननि गासै 7 सुबुंफोरनि जिउ खहा जानो गोनां जाबाय। इउक्रेननि हादोरगिरि व्लादिमिर जेलेन्स्कीया फोरमायनाय बादिब्ला मैया हराव हरसे रासियाया इउक्रेनखौ एटेक खालामहरदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां इउक्रेननि सुबुंफोरा बिल्डिं अपार्टमेन्टफोराव नांथाना थानायफोरखौ दासिमबो बासायनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोनदों। बेनि उनाव इउक्रेनाबो इउक्रेननि बयनिख्रुइबो जानथाय गोनांसिन ड्रनजों रासियाखौ एटेक खालामहरदोंमोन होनना मोनथिनो मोनदों। बांलादेश हादोरनिफ्राय आयेन बेरेखा बांलादेशिफोरा सानफ्रोमबो आसामाव हाबफैनो नाजाबाय थायो आरो गोबां हाबफैना थाफैबाय, जायनि थाखाय दिनैनि समाव आसामनि माखासे जिल्लाफोरा बांलादेशिफोरजों बुंफबजोबदों आरो लासै लासै आसामनि डेमोग्राफिया सोलायलांगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबायदिनो मैयाबो हराव आसाम पुलिस आरो बर्डार रैखाथि बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव 20 बांलादेशिफोर जाय आयेन बेरेखा आसामाव हाबफैदोंमोन बिसोरखौ हमना फिन बांलादेशसिम दैथायहरफिननाय जायो। बे खौरांखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावना होदोंमोन। लोगोसे बेनि अनगायैबो सानफ्रोमबो 20 निफ्राय 30 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय होखारहरफिननाया सोलिगासिनो होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायना होदों। बेजों लोगोसे इलिगेल बांलादेशिफोरनि हाबफैनायनि थाखाय आसामनि थागिबि सुबुंफोरा गोबां हा-हुनि जेंना आरो रैखाथिनि जेंनाजों भुगिनो गोनां जागासिनो होनना गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। फिन खेबसेबाव बुहुमनां राजखान्थियाव पाकिस्तान हादोरा लासिंसिं जानो गोनां जादों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा गावनि थान्दै हानजाखौ
पाकिस्तान हादोराव थांनायखौ केन्सेल खालामना होबाय। मख'जाथावदि पाकिस्तान हादोरा नैथि खेबनि थाखाय इरान आरो आमेरिकाखौ जयै लानानै शान्तिनि थाखाय सावरायलायनो आमेरिका आरो इरान गंनैबो हादोरनिफ्राय थान्दै हानजा लेंहरदोंमोन। नाथाय डनाल्ड ट्राम्प बिथाङा गावनि थान्दै हानजाखौ सिकिउरिटि इसुनि थाखाय पाकिस्तान थांनायखौ केन्सेल खालामना होबाय। गुबुन फारसे इरान हादोरनिफ्रायबो थान्दै हानजा दैथायहरनायखौ केन्सेल खालामबाय होनना खौरां मोनदों, जायनि थाखाय पाकिस्तान हादोरा फिन खेबसेबाव बुहुमनां थाखोआव लासिंसिं जानो गोनां जादों। मख'जाथावदि पाकिस्तान हादोरा सिगांबो सेथि खेब शान्ति सावरायलायनो आमेरिका आरो इरानखौ खौसे लिंहरदोंमोन, नाथाय बे सेथि सावरायलायनायाव जेबो मोजां फिथाय मोननो हायाखैमोन आरो बेबादिनो फिन खेबसेबाव नैथि खेब आमेरिका आरो इराननि गेजेराव शान्तिनि थाखाय सावरायलायनो नाजादोंमोन, नाथाय पाकिस्ताना फेलें जाबाय। आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाय अपारेशननि गेजेरजों काछार जिल्लानि सनाय ओनसोलाव पुलिसा गारि खावना गुबुन हादरसिम फानहरग्रा मोनसे सिखावनि नेटवर्क हानजाखौ हमनो हानाय जायो, जेराव सानै गारि सिखावखौ एरेस्ट खालामनाय जायो आरो गारि सिखाव फालांगि खालामनायजों सोमोन्दो थानाय हासान आहमेद मजुमदार आरो मृणाल आहमेद बरभुया मुंनि सानै सुबुंखौबो खानाय जायो आरो गोबां सिखाव खावनाय गारिफोर आरो गारिनि बाहागोफोरखौ पुलिसा बोखांनो हायो। गिबियाव पुलिस हानजाया माहिदुल इस्लामनि न'खौ टार्गेट खालामना नायबिजिरदोंमोन। बेयावनो गंथाम सिखाव खावनाय अट' रिक्सा, गंनै मटर साइकेल, गंसे बाइकनि फिउल टेंकि आरो गोबां सिखाव खालामनाय गारिनि बाहागोफोर बोखांनो हायो। नायबिजिरनायनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सिखाव खालामनाय हानजाया गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो गारिफोरखौ खावबोबाय थादोंमोन आरो सिखावनि गारिफोरखौ मडिफाइ खालामनानै म्यानमार आरो बांलादेश हादोराव फानहरोमोन होनना मोनथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।